खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 आगस्ट 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथा लानायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा गोजाम बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। दिनै नोंथाङा रां आर्जिनायाव जाफुंसार जागोन। नखरारि बिथिङाव नोंथाङा मोजाङै मावगोन। वृषभ राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। रांखान्थियारि थासारिया मख'जाथाव साबसिन जागोन। खुसिया खामानिनि मोखाङाव थागोन मानोना नोंथाङा लोगोफोरजों मोजाङै थाफागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। दिनै नोंथाङा सम्पथिबो मोननो हागौ। मिथुन राशि। नोंथाङा राङारि बिथिङाव मोजाङै दिन्थिफुंगोन। खामानिया मोजां जागोन। आइजोफोरा नखरनि खामानिफोराव मुखुब जानो हागौ। माखासे सुबुंफोरनि न'आव आलासिफोर थानो हागौ। दिनै नोंथाङा न' एबा सम्पथिनिफ्राय आसा खालामनायनिफ्राय बाङाइ मोनफिन्नाय मोननो हागौ। नखरारि सुखुआ हेंथा होगोन। कर्क राशि। लोमजानाय सुबुंफोरा दिनै हामगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबु दं। नोंथाङा जिउराहायारि बिथिङाव मोजाङै दिन्थिफुंगोन, जाय गोसोखौ गोजौआव लाखिगोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा आय आरो खरसानि गेजेराव समानथि खालामनांगोन। बांद्राय खरसाया गोसोखौ जेंना खालामनो हागौ। जायफोरा मासि जौगानाय एबा आय बांनायखौ नेगासिनो दंमोन बिसोर जाफुंसार जानो हागौ। कन्या राशि। नोंथाङा सावस्रिनि बिथिङाव मोजाङै दिन्थिफुंगोन। रांखान्थियारि महरै थाबैनो थासारिफोरखौ साबसिन नुनो मोनगोन। सोरबा लोगो एबा बाहागिया नोंथांखौ गुसुं बन्दनि थाखाय बायजोआव थांनो थिननो हागौ। नोंथाङा मोजां बेसेनाव गोदान सम्पथि बायनो खाबु मोनगोन। तुला राशि। दिनै बेटिंआव रां थिसननायनिफ्राय गोजानाव था, मानोना रांखान्थियारि खहा जानो हागौ। दिनै नोंथाङा रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै दिन्थिफुंगोन, जाय रां रैखा खालामनायाव जाफुंसारगोन। नोंथाङा सोरजोंबा दावबायनायाव थांनो खाबु मोननो हागौ। सम्पथि बायनाय एबा फान्नायनि बाथ्रा सानग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। फालांगिरिफोरा मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि। दिनै नों रां थिसननायनि सिगां खेबनै साननांगौ। गोनांथार थिरांथाफोरखौ दान्दिसे समनि थाखाय दोनथ'। खामानिनि जायगायाव गोजौ मावख'गिरिफोरजों गोरोबलायैनि इसारा दं। नखरा मदद मोनगोन। दावबायनाया नोंथांनो दिनै मोनसे गोदान मोनदांथि होनो हागौ। धनु राशि। नोंथाङा सिगांनिख्रुइ बांसिन गोहो गोनां मोनगोन। सिगाङाव खालामनाय रां थिसननाया मोजां फिथाय मोननो हागौ। नखरनो सम होनाया जोबोद गोजोननाय लाबोगोन। मकर राशि। दिनै रांआ नोंथांनाव फैगोन आरो नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। दिनैनि साना गावारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे मोजां सान। नखरारि नांलायनायखौ सुस्रांनो नोंथांनि नाजानाया जाफुंसार जानो हागौ। कुम्भ राशि। रांखान्थियारि महरै रैखाथि मोननो थाखाय नोंथाङा माखासे मोजां राहा लानो हायो। सोरबा सासे, जायजों नोंथाङा मोजाङै लोगो जायो, नोंथांजों खामानियाव थांफानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन। मीन राशि। रांआ मोनसे सानस्लाबै फुंखानिफ्राय फैनो हागौ। खामानि मावग्रा सुबुंफोरा दावगानो हायो। मोनसे सम्पथिनि महराव माबा मोनसे गोदान मोन्नायनि जाथावना दं। सोलोंथायारि बिथिङाव नोंथांनि मुंदांखाया बांनो थांगासिनो दं। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।